हेलो फ्रेंड्स बरायबाय mybodotech चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ। दायो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो मोनसे गुड निउज लानानै फैदों। बेनो जाबाय लोननि सायाव एबा लोननि बागै सीएम आत्मनिर्भर सिगाङाव नोंथांमोना जायफोरनाखि सीएम आत्मनिर्भर मोनसे स्किमखौ एप्लाइ खालामदोंमोन जे सासेयाव 2 लाखनिफ्राय लानानै 5 लाखसिम नोंथांमोना मोननो हानाय बे मोनसे स्किमखौ एप्लाइ खालामदों गोबाङानो। नाथाय गोबाङानो रेजिस्टार खालामदोंमोनब्लाबो गोबाङानो फाइनेल साबमिट खालामाखैमोन, बेवहाय थालांदोंमोन। बेनिखायनो दायो नोंथांमोना मोनसे गोदान चान्सेस फैबावबाय एबा पर्टेला गेवफिनबावबाय गोदानै एप्लाइ खालामनायनि थाखाय। दायो लास्ट डेटआ जायाखै नालाय बेनि थाखायनो नोंथांमोना आपडेट लाबोबावबाय, एसेब्लाबो लेटब्लाबो नोंथांमोननो बे मोनसे खौरांखौ नोंथांमोननो शेयार खालामनो लाबावनाय जादों। बियो जाहैबाय सीएम आत्मनिर्भर 2.0 सिगांनिया दंमोन 1.0 आरो ना 1.0 मोन, जेनेबा बियो गोदानै लन्च जागोदानसोखा नालाय 2023 आवनो। दानिया जोङो बेखौ गोदानै एप्लाइ खालामनो हागोन सोर खायसे गोबाङानो कुइसन्स खालामदों जे सिगाङाव एप्लाइ खालामदोंमोन, रेजिस्टार खालामदोंमोन, फाइनेल साबमिट खालामाखैमोन, एप्लाइ खालामनो हागोन ना हाया बेफोरबायदि। बेनिफ्राय जायफोरनाखि सिगाङाव एप्लाइ खालामदोंमोन कमप्लिट साबमिट खालामदोंमोन नाथाय मोनाखै बा सेलेक्ट जायाखै, इन्टारभिउआव गाखोआखिसै, बेफोरबायदि गोबांथारानो एप्लाइ खालामनो हागोन ना हाया बेफोरबायदि सोंदों। आरो निउ एप्लिकेसन एबा निउ एप्लिकेन्ट्सफोरा माबायदि एप्लाइ खालामनांगौ, मा नांगौ बेफोरनि सोमोन्दै जोङो बे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो जोङो मोनथिनानै मोनगोन एबा क्लियारै नोंथांमोना मिथिनानै मोननो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायब्लानो जाबाय, अब्लानो नोंथांमोना बुजिनानै मोनगोन। आरो लोगोसे नोंथांमोननिसिम फिसा रिकुवेस्ट खालामबाय जे चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, हाजासे शेयार खालाम, जाहाथे नोंथाङाबो गुबुनखौ मदद होनो हानाय बायदि। आरो लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनाव क्लिक खालामनानै अलाव होनानै ला, जाहाथे बेफोरबायदि माखासे इनफरमेसन भिडिअफोरा नोंथांनि खाथिसिम गोख्रैनो सौहैनाय बायदि। दायो जोङो मिथिनानै लागोन जोङो सीएम आत्मनिर्भर बे अनलाइन एप्लाइआ माब्लानिफ्राय स्टार्ट जादोंमोन आरो माब्लासिम बियो जाबाय थागोन, जों बेखौबो मिथिनानै लानांगोन। जोङो बेखौ मा खालामनांगौ, नभेम्बरनि 18 थारिखसिमनि गेजेराव जों बेखौ एप्लाइ खालामनांगोन आरोना। बेनि सिगां जोङो एप्लाइ खालामोब्ला जों बेखौ एप्लाइ खालामगनो हानाय जागोन। बा नभेम्बरनि 18 थारिखनि उनहालागैब्ला नोंथांमोना बेखौ एक्सेप्ट जानाय नङा एबा अनलाइना स्टप जागोन आरो क्लस जागोन। बेनिखायनो नोंथांमोनहा खालामनानै लानो हागोन गावनि मबाइलनि गेजेरजोंबो। दायो नोंथांमोना बेनि अनलाइन प्रसेस एबा स्टेप बाय स्टेप प्रसेसफोरखौबो नोंथांमोनहा गोनांथि जायोब्ला कमेन्ट खालाम जे बे भिडिअनि गेजेरजों एबा चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननो गोदानै भिडिअ लाबोनानै शेयार खालामनाय जागोन। दायो जोङो बिनि क्राइटेरिया आरो लोगोसे जोङो बेनि इम्परटेन्ट डकुमेन्ट्सफोरनि जोंनो मा नांगौ जायो बेनि सोमोन्दैबो जोङो बे भिडिअनि गेजेरजों क्लियार खालामनानै लानाय जागोन। दायो जोङो 1.0 बे 1.0 सीएम आत्मनिर्भर जा बेखौ गुवाहाटि खानापारायाव सीएम बिथाङा माखासे बेनिफिसारिसफोरनो सेलेक्ट खालामनाय बा फार्स्ट फेजआव जायफोरनाखि सेलेक्ट जाजेनदोंमोन बिथांमोननो गथायनानै होनो मोनसे मेलनि गेजेरजों होगोन होननानै बुंखादोंमोन जे गुवाहाटि खानापारायाव बिथांमोना अलरेडि बे प्रग्रामा जानानै थांखांबाय। दायो नोंथांमोना राङा हाबदों एबा हाबाखै कमेन्ट खालामबानो जाहैबाय। बेनिफ्राय सेलेक्ट जानाया जाहैबाय बेहाय जों नुनो मोन्दों फार्स्टआव जायफोरनाखि सेलेक्ट जाबाय बेयो 25,000 बिनि प्लास बारा आरोना बेसेबाङा माने सेलेक्ट जाबाय फार्स्ट टाइम। बिनिफ्राय 75 बा 75आ बियो थालांबाय आरोना, बेफोर बिथांमोनाबो जालांगोन, माने जाबाय थागोन आरो बिदिनो स्टेप बाय स्टेप जालांबाय थागोन। दायो जोङो सिगाङाव टटेल रेजिस्ट्रेसना जाहैबाय 2,29,445मोन। बिनिफ्राय लास्ट फाइनेल एप्लाइ खालामनाया जाहैबाय, बेनिफ्राय टटेल साबमिट खालामनाया जाहैबाय 1,04,091 बेफोरबायदिल' आरोना। बेनि गेजेरावनो जोङो सेलेक्टआ जाहैबाय नैबे 25,000 प्लास बेयो सेलेक्ट जाबाय फार्स्टआव। दायो जोङो गोदानै एप्लाइ खालामनो थाखाय जायफोरनाखि रेजिस्टार खालामदोंमोन नाथाय फाइनेल साबमिट नोंथांमोना खालामाखैमोन, अब्लाबो नोंथांमोना गोदानै एप्लाइ खालामनो हानाय जायो। नोंथांमोननो आं फोरमायगोन जायफोरनाखि सिगाङाव रेजिस्ट्रेसन जानानै थांखांबाय ओमफ्राय फाइनेल साबमिट खालामाखैमोन, अब्ला नोंथांमोना बेवहाय लगइन दङ ना, लगइन अपसनाव क्लिक खालामनानै नोंथांमोना सिगांनि रेजिस्टार नाम्बार मबाइल नाम्बार बेफोरखौ होनानै लगइन खालामदो। बिनि उनावहाय नोंथांमोनहा एप्लाइ फाइनेल साबमिटखौ खालामनो हानाय जागोन आरो। बिनिफ्राय जोङो मिथिनो गोनाङा जाहैबाय जोङो बेसेबां माने जोङो फि खालाममारनांगौ, जोङो एप्लाइ फिसआ बेसेबां लामारगोन बेखौ जोङो खायसे खायसे सोंदों आरोना। बेवहाय जोङो ST SC OBC हिसाबै जोंहा माने 100 रुपिसआनो जायो, जोंना बे 100आनो। बेनिफ्राय जेनेरेलफोरा बेवहाय 200 नांगौ आरोखि बे एप्लाइ फिस। दायो जोङो बेवहाय मिथिनानै लागोन माब्लानिफ्राय अपेन जादोंमोन। नोंथांमोना बेवहाय नुनो मोन्दों नै 18 अक्ट'बरनिफ्राय एप्लाइ जादोंमोन। बिनिफ्राय जोङो 18 नभेम्बराव जोङो बेखौ माने बन्द' मोननाय जागोन आरोखि ना, क्लस जागोन बे साइटआ आरो पर्टेला। दायो जोङो बेबायदि स्किमखौ जोङो सोरबादिया मोननो हायो बेनि सोमोन्दै जों मिथिनानै लागोन। जोङो सोरबादिया मोननाय जायो बे स्किमखौ आरो माबोरैहाय एप्लाइ खालामनो हायो
जों बेनि एलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ जों मोनथिनानै लागोन आरो बेनिफ्राय जोङो एज हिसाबै जोङो माबायदि बैसोनि जानो नांगौ होननानै बुङोबा 28 इयार्सनिफ्राय लानानै 28निफ्राय लानानै माने 45 इयार्ससिम जोङो बेखौ मोननो हानाय जायो आरोना एसटि एससिनि थाखाय जोंहा एसे मोनसे एगजामसनबो दंखायो बेनिफ्राय मा जानांगोन जाहैबाय माने एप्रिलनि फार्स्ट 1 थारिखनिफ्राय एजखौ दिहुननांगोन आरो जायफोरनाखि 28आव गाखोस्लाबा नोंथांमोना बेखौ मोननाय जानाय नङा बेनिफ्राय जोङो एसटि एससि आरो अबिसि हिसाबै जोंनि क्वालिफिकेसना माने मेट्रिक पासथार नङाब्लाबो जायो आरोना 10 पास बा 10आव थानाय जायफोरनाखि क्लास 10आव फरायनानै माने बैसो जाबाय माने फरायनो हायाखिसै खामानि मावनानै जाबाय बा साख्रिफोर होसोनो हाला बेबायदि बैसो जानानै थानाय सिगांनि क्लास 10आवनो माने स्टप जानाय फरायनानै गारनानै माने बैसो जानाय बेफोरबायदि थायो नालाय बेनिखायनो क्लास 10 जायनाखि फरायनायमोन बिथांमोनाबो हायो बेनिफ्राय बेनो आरो जोंनि एसटिनिया बा एससि अबिसिनि थाखायबो बेनिफ्राय जेनेरेल केटेगरिनिबाथाय बेयो क्लास 10 पास जानांगोन बा मेट्रिक पासनिफ्राय एबभ जानांगोन आरो बेफोरबायदि बेनिफ्राय सासे केन्डिडेट्सआ मा जानांगोननो इनकामनि खामानि मावनो हानाय रोंनाय जानांगोन आरो बेफोरबायदि रोंनाय बिजनेसफोर मावनो रोंनाय बा जायखिजाया माखासे खामानिफोर आर्निं खालामनो हानाय बेफोरबायदि बैसोनि बेफोरबायदि सासे सुबुं जानांगोन आरो बेनिफ्राय मोनसे बेंक एकाउन्ट खुलिनाय थानांगोन कमार्शियेल बेंक एकाउन्ट थानांगोन खुलिनाय बेनिफ्राय मा जानांगोननो बेहाय मोनसे टाइम होनाय जादों आरोना एप्रिलनि फार्स्ट बेनिफ्राय सिगां खुलिनाय जानांगोन नोंथांनि बेंक एकाउन्टआ बेफोर माखासे गासैबो क्राइटेरिया सिगांनिजों सेम टु सेमानो आरोना दायो जों गोदान हिसाबै जायफोरनाखि गोदान केन्डिडेट्स एबा निउ एप्लिकेन्ट्स नोंथांमोननि थाखाय दायो बेफोर माखासे पार्टिकुलार्सफोरखौ एसे दिन्थिफिननाय जाबाय बेनिफ्राय बेवहाय दङ मा होनना बुंदों सासे बिनायसाया एबा केन्डिडेट्सआ मा जानांगोननो माखासे लननि माने डिफल्टार जानो मोननाय नङा आरोना लन लानानै सुख'यै बेफोरबायदि जानो मोननाय नङा बिनिफ्राय बे स्किमखौ मोननो थाखाय मोनसे फेमिलियाव सासेल' जोङो बेखौ मोननो हानाय जागोन आरोना जेरैहाय सासे हाबा जानाय हौवा एबा हिन्जाव सानैबो बेखौ एप्लाइ खालामोबा बेयाव सानैबो मोनगोन बेफोरबायदि नङा आरोना बा न'खराव साफ्रोमबो बिदा फंबायफोरा गासैबो एप्लाइ खालामनानै बेवहाय साफ्रोमबो मोननो हायो बेफोरबायदिबो बेवहाय नङा बिनिफ्राय सासे बिनायसाया बा सासे एप्लिकेन्टआ बेखौ एप्लाइ खालामनो हानो थाखाय मा जानांगोन इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज कार्ड थानो नांगोन इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज कार्डआव जेरावहाय सोर साख्रि मोननाय सोर साख्रि मावै बा साख्रि मावनाय बेफोरबायदि गासैबो क्वालिफिकेसननि आपडेट थाजोबो नालाय बेनि थाखायनो बेखौ इम्परटेन्ट खालामथारदों आरो बे गैयाबा बेखौ एप्लाइ खालामनो हानाय नङा आरो जायफोरनाखि इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज खालामाखैमोन नोंथांमोना एप्लाइ खालामनानै बानायनानै लानो हागोन अनलाइननि गेजेरजोंनो बिनिफ्राय गाहायथाराव जोबथारनायाव दङ जाहैबाय सासे बिनायसाया जायफोरनाखि बिनायसाया 1.0 CM आत्मनिर्भर सिगांनि बे एप्लाइ खालामखांनाय बा मोनखांनाय बा स्टेटासाव थाखानाय आरोखि ना बेफोरबायदि नोंथांमोनहा दायो गोदानै एप्लाइ खालामनो हानाय नङा जायनाखि नोंथांमोनहा रानिं सिगाङाव एप्लाइ खालामखांखाबाय साबमिट फाइनेल खालामखांखाबाय नोंथांमोना इन्टारभिउबो लाखांबाय बेफोरबायदि सासे केन्डिडेट्सआ बेखौ एप्लाइ खालामनो हानाय नङा आरो नोंथांमोना लिस्टआव सर्ट लिस्टआव गाखोआखैब्लाबो नोंथांना रानिंआव दङ नालाय नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो हानाय जानाय नङा जायफोरनाखि आनसाक्सेस बा जायफोरनाखि फाइनेल साबमिट सिगाङाव खालामाखैमोन रेजिस्टारल' खालामनानै थानाय जादोंमोन नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हानाय जागोन दानिया जोङो एलिजिबिलिटि क्राइटेरियानि सोमोन्दै बेवहाय थांबाय आरोना बेनिफ्राय जोङो डकुमेन्ट्स रिक्वायार जोङो मा डकुमेन्ट्सखौ गोनांथि जायो बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय जों बेखौ नायगोन बेवहाय दायो नोंथांमोना बेवहाय नुनो मोन्दों सासे केन्डिडेट्सनि थाखाय जायखिजाया आइडि प्रुफ नांगोन आरोना बेवहाय भटार कार्डब्लाबो जागोन आधार कार्ड बिनिफ्राय जिखुनु जा ड्राइभिं लाइसेन्सफोरबाबो जागोन बिनिफ्राय नोंथांनि इडुकेसनेल क्वालिफिकेसन सार्टिफिकेट बेखौ नांगोन बिनिफ्राय नोंथांनि बेंक पासबुक फार्स्ट पेज एबा नोंथांनि जाय जि पेजआव नोंथांनि एकाउन्ट नाम्बार थायो बेखौ नांगोन आरो बेनिफ्राय पेन कार्ड नांगोन इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज कार्ड बियो मास्ट बि नांथारगोन आरो बेखिनियानो नोंथांमोननि थाखाय गोनांथिथार माखासे डकुमेन्ट्सफोर दानिया जोङो माबोरैहाय बेखौ एप्लाइ खालामगोन एबा अनलाइन खालामगोन होननानै बुङोब्ला जोङो गोजौ फारसे जोङो बेवहाय नुनो मोन्दों जोङो राइट साइडजों जोङो गोजौआव नाय बेवहाय जोङो साइन आप अपसन नुनो मोन्दों जे बे साइन आप अपसनाव जों क्लिक खालामनानै थांगोन दायो जोङो साइटखौ एबा पेजखौ जों बेबायदि मोननो हादों इन्टारफेसखौ नोंथांमोना बेवहाय नोंथांनि नामखौ इन्टार खालामगोन बेनिफ्राय नोंथांनि इमेल नाम्बार इमेल आइडि बेखौ होब्लाबो जागोन आरोना जेरावहाय स्टार मार्क बेफोरबायदि मेन्डेटरि नुदों नोंथाङा बेखौ होथारनो नांगोन बेनिफ्राय नोंथाङा नोंथांनि कन्टेक्ट नाम्बारखौ बेवहाय होगोन बेनिफ्राय पासवार्ड नोंथाङा बेवहाय टाइप खालामगोन आरो नोंथांनि पासवार्ड नोंथांनि गोसोआव थानाय बायदि पासवार्ड नोंथाङा बेखौ होनांगोन आरो बेवहाय पासवार्डनि मोनसे जेरावहाय मा होदों नट होनाय जादों बेवहाय 8निफ्राय माने 15थासिम माने बिनि केरेक्टार्सआ जानांगोन
केरेक्टार्सआ जाहैबाय स्पेशल केरेक्टार्स थागोन, नाम्बार्स थागोन, बेनिफ्राय एल्फाबेट थागोन आरोना। बे एल्फाबेटआव मोनसेब्लाबो केपिटेल थानो नांगोन, बेनिफ्राय स्मल थानो नांगोन, केपिटेला थाथारनांगोन, बेफोरबायदि मिक्स जानांगोन आरो। बेनि गेजेरजोंसो नोंथाङा बेखौ क्रिएट खालामनो हागोन। बेवहाय जिखौ टाइप खालामदों बेहायबो बेखौनो टाइप खालामदो, कनफार्म खालामदो। बेनि उनाव नोंथाङा बेहाय नुनो मोनदों केप्सा, बेखौ बेहाय इन्टार खालामदो। इन्टार खालामखांनायनि उनावहाय नोंथाङा मोनसे अपसन मोनगोन ना, बेखौ नोंथाङा साबमिट खालामब्लानो जाबाय। अब्लानो नोंथांनि रेजिस्टारा जाहैगोन। बिदि स्टेप बाय स्टेप थांदो। दायो नोंथांमोना गोनांथि जायोब्ला नोंथांमोननि थाखाय फुल प्रसेस एप्लाइ प्रसेसखौ नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों माइबड'टेक चेनेलाव नोंथांमोना शेयार खालामनानै होनाय जागोन। दायो नोंथांमोननिसिम खावलायहरो जे जायनाखि नोंथांमोना 1.0 CM आत्मनिर्भर सिगांनि जा एप्लाइ खालामनाय बा नोंथांमोना अन स्टेटास नोंथांमोना दा सोलिगासिनो दङ, नोंथांमोना बे 25,000 प्लास बेनि गेजेराव जायफोरनाखि गाखोनाय नोंथांमोना रांखौ मोन्दों एबा मोनाखै बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। बेनिफ्राय नोंथांमोना जायफोरनाखि गाखोबाय 1L खौ नोंथांमोनहा मोनगोन आरोना। बेनिफ्राय जायफोरनाखि 75,000 नोंथांमोनहाबो बेखौ बिदिनो फारि फारि मोनलांबाय थागोन। बेनिफ्राय सेकेन्ड केसटिखौ नोंथांमोनहा माखासे भेरिफिकेसननि गेजेरजों मोनगोन बा नोंथांमोना खामानि मावनानै दिन्थिनांगोन, जेराव बेफोरबायदि खामानिखौ चेक खालामगोन जे सिगाङाव CM फेल'शिप मोनसे कन्ट्राक्चुयेल रिक्रुइटमेन्ट लानाय जादोंमोन। बे पर्टेलनि गेजेरजोंनो नोंथांमोना जायफोरनाखि एप्लाइ खालामनानै लानो हादोंमोन नोंथांमोना मिथिगौ, जायफोरनाखि सेलेक्ट जाबाय नोंथांमोना बे खामानिखौ मावनो मोननाय जागोन। अब्ला लोगोफोर नोंथांमोना जानो हागौ निस्सय बे भिडिअनि गेजेरजों क्लियार जाबाय जे CM आत्मनिर्भर 2.0 बिनि सोमोन्दै जोङो मा डकुमेन्ट्सनि गोनांथि जायो आरो जों माबोरैहाय एप्लाइ खालामनांगौ आरो बिनि बेनिफिट्सआ मा आरो बिनि सोमोन्दै जोङो सोर एप्लाइ खालामनो हायो बेफोरखौ नोंथांमोना एसेब्लाबो जानो हागौ निस्सय बुजिबाय। अब्ला लोगोफोर थेंक इउ फर वाचिं। बाय बाय। उननि भिडिअआव लोगो मोनफिन